चिरां जिल्लानि सान्थिपुर हालामनि खुंग्रिं मारुफारानि केशव बसुमतारिया गुवाहाटी आहमगाव बाथौफुरि जायगायाव थानानै खामानि मावोमोन। नाथाय अक्ट' 12/6/2021 सुनिबार फुंनि 5:30 खामानि मावनो थाखाय थांनो ओंखारलांनायाव खथाबारि होननाय जायगायाव गंसे ट्राकजों गोबारै एक्सिडेन्ट जायो। केशव बसुमतारिनि बिनानावा दुखुजों फोरमायदों दि नखराव माखासे रांनि गोबां थोब्ले माब्ले जानानै दं। बेनिखायनो दानि गोदान सरकारखौ नायहरनानै फाहामनायाव अनसुंथाइ हरो होननानै खावलायदों केशव बसुमतारिनि बिनानाव। आंनिनो बिदा केशव बसुमतारि, गामिया खुंग्रिं मारुफारा होनो। दा बेयो माने गामिनिफ्राय थांनानै गुवाहाटियाव खामानि मावनो थाहैदोंमोन। बिथाङा माने आहमगाव बाथौफुरियाव थायोमोन आरो दा बेनिफ्राय गाव जाखां लोंखां माने खामानियाव थांनो होननानै फैबाय थानाय समावनो बेयो खथाबारि होननाय जायगायाव बिदिनो ट्राकजों एसे एक्सिडेन्ट जानाय जाहैबाय। माने मानसिया बिराद जोखोमा एसे गोब्राबैनो जाथारदों। आथिं आखाइ माने बिनि जोखोमखौ बुंथावा आरो जाय सोनायो बिसो मिथिगोन। माने दा बिथाङा बिराद गोब्राबैनो जोखोम जादों नालाय दा जोंनिफ्रायबो थाखा फैसा बिराद थांनाया माखासे खिनिखौ थांबाय, जों हरनो हानाय सिबांखौ जों हरबाय। दा जोंहाबो नखराव गैया, एसे गोरिब। दा जोङो मा राहा लानानै जों मा खालामगोन मा मागोन, बिनि थाखायनो दानि बिटिआर गोदान सरखारनि थाखाय दा बिथांमोना जोंनो एसे अननानै अनसुंथाइ हरो नामा, हरो खोमा बेफोरबायदिखौ साननानै जों दा माने दा बिदि खालामनाय जाबाय। बिथांमोना अननानै बेखौ नायनानै एसे अनसुंथाइ हरदो, जाहाथे नोंथांमोनाबो गुवाहाटियावनो जानाय हिसाबै दा बिथांमोनहा गुवाहाटियावनो नायफैनो हागोन। बे जाथाया जाहैबाय सुनिबार बारायनि फुंनि 5टायाव जादों। बिथाङा खामानि मावनो फैबाय थादोंमोन, रुमनिफ्राय गाव थानाय जायगानिफ्राय फैबाय थादोंमोन। बे फैबाय थानाय समावनो माने बिथाङा गारिखौबो नुवाखै जानांगौ आंनि बिदाया। बिनि थाखायनो दा बेफोरबायदि जाथाया जानांगौ जाहैबाय आरो। जखमा माने बेनि जखमाथ' दा हजोंहाय आइमोन दंहैयो नालाय गुवाहाटियाव। दा आइमोना बुंहरदों आथिङानो गैया बिदि होननानै बुंहरदों आरो। आथिङानो ससे जखाबाय आरो दा जहां-जहाङैनो जानानै दङ, खिन्थु जबायानो होनजाबाय आरो। ट्राकआ सौदों, ट्राकखौबो पान्जाबिनि होननानै खोनानाय बायदि मोनदों। दा बेहाय जोंनि पिकचार हरदों आरो ट्राकनि पिकचारखौबो नायनो हागोन। केसखौथ' होबाय, मैया होदों होनदों जोंना बिब'मोनहा थानायाव होबाय केसखौ। दा प्रेक्टिकेल केयार हस्पिटालाव माबा जायगाया लख्रा, बे हस्पिटालाव नायगासिनो आरो दा। मोननोथ' जोङो लुबैदों, माने जोंहा नखरावबो गरिब हिसाबै थाखा फैसायाबो थोजोबा हिसाबै जोङो दानि बिटिआर सरखार गोदाननिफ्राय एसे अनसुंथाइ मोननो आरो सोरबाफोर अनसुंथाइ हरनो लुबैदोंबा जों रायजो राजानिफ्रायबो लुबैदों आरो। जोंनाथ' नखराव ओरैनो गैनाया गैया, जोंहा दखान होनानै जायो जाहैबाय। दा जोंनि दखान होनानै जा थाइसे थाइनै थाखा दङ दा गासिबो जोङो बिदानावनो गारजोबनाय जाहैबाय। लकडाउनाव जों खस्थ' खालामबाय, दा अबेनिफ्राय जोंबो थाखा मोनबाय थानो। जोंनावबो दा हौवा मानसि रावबो खामायनाय गैया, दा हिनजाव मानसि आइयाल' खामायो। आइजों लोगोसे जोंबो खामायफायो आरो। थाइसे थाइनै जा दङ जों दा बेखौ बिदानि माबायाव गारजोब्बाय आरो। दा बिदायाथ' दा 28 बा 30 बेफोरबायदि इयार्सनि जासिगोन आरो। हाबाया जाबाय, गथ' सासे दङ बेना हौवासा। बिसिनि नामा निलिमा होनो आरो फिसाज्लानि नामा मिजिं होनो। बे खुंग्रिं मारुफारा गामिनि केशव बसुमतारिया गुवाहाटियाव खामानि मावनो थाहैदोंमोन। दा बिथाङा जोबोद जोखोम जानानै दङ। खोनानायाव जोङो 10 साखा ट्राकजों सौग्रावदों आरो बिनि जोखोमा गाज्रियैनो जादों। आथिङा ससेया गैयानो होननानै नखरनि मानसिया खबर हरदों जोंनो। दा बे जों गामिनिफ्राय आं सासे गावबुरा जानानै दानि जानाखि बिटिआर सरखारनिफ्राय जा हायो एसे बिथांखौ नायनायाव रांनि मदद नखरा लुबैदों हिसाबै आङो बे अनसुंथाइखौ होजानो लुबैदों आरो दानि बिटिआर सरखारनिफ्राय।